हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बेयो मोनसे मासुप भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना नायाखै जानो हागौ, नोंथांमोना नायदो लोगोफोर। बड', हिन्दी, एसामिस आरो नेपालि बेनि मेथाइखौ रोजाबदों रिजुमनि बसुमतारी आरो रिमल दैमारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि जेबि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मासुप भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों मनिका क्रिएशन इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान बेसेबा दाहा मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना मनिका क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै लादो।